Hello friends, welcome back to my YouTube channel. Good morning. दा जाहैबाय 5:45 दा बरफोरा थांनो ओंखारगासिनो आरो नेक्स्ट डे आरोबाव फट' खेबनो थांसिगोन आरो बरपेटायाव दिनै 1 तारिख फ्राइडे मार्च थांगासिनो दा लासै नायलांबाय थादों मा देखायनो नाजागोन हानायखिनिखौ दाख्लैफोरनिया ब्लगा एसेबां माने मोजां जायाखै आरो दिनै एसे साबसिनाव हामसिन देखायनो नाजागोन माबायदि जायो दिनैनो नायलांबाय थादो आरो मानि थाखाय मोजां खालामनाय जाया होनबा भिडिअखौ माने ब्लग खालामनाया आरो ओरैजाय फट' खेबनो ओरै ब्लग खालामनाय जायो आरो बबे मोनसेखौ खालामनो बेखायनो ब्लगा बारा मोजां जाया ओमफ्राय बेयाव ब्लगाव जाखिनि ओइ हाबानि थाखाय भिडिअ खेबो माखासे बेखौनो एसे सोसननाय जायो आङो ओमफ्राय बेखायनो एसे नाजानोसै दिनैनि दिनाव एसे हागोन ना हाया मोजाङै दा माने ब्लगा एसे फैनो हागौ कन्टिनिउ एसे नायलांबाय थादो सापर्ट खालामनो आरो मोजां मोनोबा शेयार खालामना हो बयनिबो सोरबाफोर मोजां मोननाय मानसिनो जे इन्टारेस्टेड बेफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामदो जेरै चेनेलाव गोदान लाइक हो आरो लाइक होयोबा एसे मटिभेट जायो एसे ब्लग खानायनो एसे इन्जय जायो माबा मोजां मोनो आरो गावखौनो गाव एसेबां लाइक फैयो आंनाव बिदि जायो आरो भिउसजोंथ' बिराद एसेबां भिउस फैयो बेसेबां लाइक फैयोबाथ' बिराद मोजां मोनो बा जिराय मोनबायलै दा थांगासिनो मानासเลยจะหลับอีกทีนึงอีนี่ไหนก็นั่นนี่ไอ้ไก่แค่ทำไว้ไม่เคยได้ซื้อน้ำหนุ่มเหมือนไทยไม่ได้เอาไปไม่อยากเคยเยอะแต่ว่าเนี่ยกูใบเนี่ยมาเป็นนั่น
lấy hạt sữa nào lấy hai sữa nào lấy hạt phở cái đường mưa đây à hai sữa này này cái xí là đây nó đây không được bắt chước mà không đâu không có nào bằng cái vậy sốt khờ phát triển đậm là ba rồi sao lại ủa cái nhau đây cái pi được rồi ôi đấy thay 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 mà thay thay đây vừa lấy đây về sẽ dễ nặng
বন্ধ করে দিই aku harus